गिरिफोरनिसिम खुलुमनाय थाहरबाय जासिहरनाय जाबाय। आं गसाइगाव बारजाबिलिनि आंनि मुङा सुरजित बसुमतारी। आंनि हिन्जावा मैया फुंनि 8टानिफ्रायनो गोमानानै दं। दा बहा थांदों आं जेबो मिथिया। नांगौखिनि गावनि भटार कार्ड, आइ कार्ड, बेंक कापि, थाखा फैसा बेखौबो लाना थांदों। दासिमबो खबर गैया। दा बहा दं आं जेबो मिथिया। खबर होननायखौनो दासिमबो हराखै बियो। आं खावलायहरो रादाबगिरिफोरनिसिम आंनि हिन्जावा मोजाङै मोजां सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनथों। आंहा एसे सन्देह दं। फन रायलायोमोन बियो सम सम। आं सोंबा सोरजों रायलायो नोंलाय होननानै सोंबा बुङो बियो मानसिफोरजों रायलायो होनना बुङो। मानो नांगौ होनना बुङो। खनले सोंबाबो बिदिल' बुङो। बिदिनो गोबाव सम सोंबाय थाबाय आङो सोरजों रायलायो नोंलाय होननानै। नै मैया फुंनि 8टानिफ्राय न'निफ्राय गोमानानै दं बियो। नोंहा साबेसे गथ'? आंहा 2 गथ' दङ। सासेया क्लास 1आव फरायो, सासेया फार्स्ट इयार होयो। फार्स्ट इयाराव फरायो। नांथारगौ आंनो आंनि हिन्जावा मोजाङै फैफिनथों। आं आखाइ खबजबनानै बेखौ आर'ज गाबहरो। आं हिन्जावखौ रायाबो बुवाबो फैथों आंजों संसार जाफैथों। आंनो नांगौ हिन्जावखौ। ओरैनो न'खराव माबाफोर दावराव जादोंमोन नामा? जेबो जायाखै। खालि आं बेखौल' सोंनाय जादों। नों सोरजों फन रायलायो मायो? बेयावल' एसे दुखु मोननानै बियो आंखौ मा सानखो बेबा बेयावनो गावनो हारसिं थांदों। खबर गैया दबर गैया। न'नि मानसिबो रावबो खबर होलाङाखै। थानायाव एफआइआर होबाय नामा? होआखै, होनाय जायाखै दाबो। आंनि हिन्जावनि नामा लिलि। सोरबाफोर नुसनबायोबा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयाव कल खालामबानो जाबाय। 7717697587। आं बिनिसिम खावलायहरनाय थाबाय। आंनि हिन्जावा मोजाङै मोजां न'आव फैफिनथों। आंजों संसार जाफैनांगौ। फैफिनदो लिलि। बै न'आव फैनानै आंनि फंबायजों संसार जाफैफिननांगौ नों। नोंहा फिसानि सायाव अननाय गैया नामा? 2 मानि फिसा दङ नोंहा। गोख्रै न'आव फैफिन नोङो। अबाव दङ नोङो? आंनि फंबायखौ आलाय सिलाय खालामसै नामा नोंलाय? फिसाफोरखौ साननाय गैया नामा नोङो? फैदो आगै लिलि न'आव फैफिनदो। आं बे गामिनि गावबुरा हिसाबै आं बिथांजोंनो हेफाजाब दं। आरो बिदि जानो मोना। संसार जाफुनाय मानसि थाबैनो फैफिननांगौ। आं बे जिनिसखौ आं सेस्था खालामो आरो। दा खौरां नायगिरि रायजो राजानिसिम मा खावलायहरगोन? रायजो राजानिसिम आं खावलायहरो जाहाथे जेरावखि नुवा बे हिन्जावखौ हमनानै दोन बा थाफानानै बे हिन्जावनि थाखाय आंबो गोख्रों थांखि लानानै दं। आरो जेरावखि मोना बे हिन्जावखौ हमनानै दोननांगौ। बेनिफ्राय नैबे कन्टाक्ट नाम्बारजों बे जिनिसखौ जोंनिसिम खावलायहरनांगौ। दा बिनि सायाव जोङो फंनैसो बा सोंनाय फिननाय जागोन। सोंनाय फिननायखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन। बेनिफ्राय उनाव जोंनि समाजा बा रायजोआ मा डिसिसन लायो जों बेखौ रायलायनाय जागोन। फैफिननायखौ नांथारगौ। आंनो फैफिननायखौ नांगौ। रायजो जाफुनाय हिन्जाव गले गले आं खावलायो थाबैनो बे हिन्जावआ फैफिननांगौ।